निफ्रायनो किन्तु बिनि आगोलनिफ्रायनो So, hello लोगोफोर आं अबंसा बसुमतारी आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल I love अबंसा। So दिनै 26 जानुवारि रिपाब्लिक डे आरो बेजों लोगोसे गोथार बाथौ सान नैथि मंगलबारनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय आरो दिनै आङो नोंथांमोननो दिन्थिगोन जे दिनै 26 जानुवारि रिपाब्लिक डेनि जि भेरेगावआव जि फालिथाय बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों आरो नैबे आंनि रयेल इम्पेलखौ लानानै थांनोसै दायो भेरेगावसिम आरो नोंथांमोननो दिन्थिगोन जे भेरेगाव हालामाव माबायदि माने रिपाब्लिक डेखौ फालिदों नङा होमब्ला बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था। दायो आङो मोनफैबाय भेरेगाव साब डिभिजननि जि ग्राउन्ड दङ बेवहाय आं मोनफैबाय जेरावनाखि रिपाब्लिक डे फालिदों आरो बेयाव मोनफैबाय आरो दायो हाबलांनानै दिन्थिनोसै नोंथांमोना जे बेयाव मा जादों मा जायाखै नङा होमब्ला। SBM G LOP আৰু NLG আঁচনিৰ যোগেদি 1,55,879টা ব্যক্তিগত শৌচাগাৰ নিৰ্মাণ কৰিছে। ৰাজ্য আৰু অসামৰিক যোগান বিভাগৰ উদ্যোগত মহকুমা दायो जोंहा मार्च पासनि हाबाफारिया जागायसिगोन। এতিয়া আমাৰ मार्च पासৰ প্ৰগ্ৰাম আৰম্ভ হ'ব। মই একদম ফোকাস করতেছি ফোকাস করতে তো না হলে বহিয়েছে রাতে ইয়াৰ পাছতে আমাৰ এতিয়া কস্তুৰবা গান্ধী বালিকা বিদ্যালয়ৰ কমাণ্ডাৰ নেহা কণিকা এতিয়া অক্সিলাৰী ইংলিছ হাই স্কুল ভেৰগাঁও কমাণ্ডাৰ শ্ৰী সাহিল ৰাভা প্লাটুন নম্বৰ 5 এতিয়া আমাৰ মাজত প্ৰচেছন কৰি আছে খৈৰাবাৰী হায়াৰ ছেকেণ্ডাৰী স্কুল প্লাটুন নম্বৰ 6 কমাণ্ডাৰ শ্ৰী মহিতুল সেন। दायो जोंनि गेजेराव दं प्लाटुन নম্বৰ 7 भेरगाव उच्च विद्यालय।
Timothy Komodi Basumadari, 64 Paneri Pomosi, MLA. Sri Bongkin Borua, son of Sri Khagra Borua, village Gonapara, post office Kolabari, under Vellore subdivision. Sri Omar Sarkar, son of late Harimohan Sarkar, village Harpapara, post office Purani Tongla, under Vellore subdivision. This for showing excellent performance in the field of agriculture and as a progressive farmer in the area. আৰু আমি সম্বৰ্ধনা হিচাপে দিছো এখন আৰণাই, এখন খৰাই আৰু এখন সাইটেশন। ভেৰগাঁও ৰাভা আঞ্চলিক ইনষ্টিটিউট ৰাভা ট্ৰেডিশ্যনেল ডান্স। Edition दैमारि बिथांखौ 2024 मायथाइनि एसिया सेक्सनाव उथ्रिसार जानो हानायनि थाखाय जोंनि गेजेराव बरायनो लादों। 2018 for ACS and Allied Service, and he will be felicitated by a beautiful aronai and a felicitation and a citation and a Ekamis Korai. So friends, आङो फैनायाव दंमोन माने बे जादों जोंहा बेजोंहाय दङ साब डिभिजन आरो बेजोंहाय माने बेनि ग्राउन्ड माने बेवहाय दायो सोलिगासिनो दङ 72थि माने रिपाब्लिक डे बे नैबे समाव सोलिगासिनो जोबथ'वाखै माने नाथाय जोङो गेटनिफ्राय बाहेरायाव ओंखारबाय आरो आंजों दङ नै गोरबो कुनाल जोंना भाइमोना दङ आरो जोङो नैबेनिफ्राय ओंखारबाय दायो बेनिफ्राय दायो थांगोन जोङो आंनि गोदोनि आङो जेराव फरायदोंमोन स्कुल माने UN एकाडेमि बेरगावनि UN एकाडेमियाव दायो जोङो थांगोन एसे माने दिनैथ' आरो नैथि मंगलबार नङाब्ला आरो बेनिनो माहाय नमस्कार खालामगोन माने दायो थांलायनोसै नङा होमब्ला आरो नोंथांमोननो दिन्थिगोन जे नैथि मंगलबारनि UN एकाडेमियाव माबायदि फालिदों नङा होमब्ला बेखौनो नोंथांमोननो दिन्थिगोन स' नायलांबाय थादो दायो फैदों माने जोंनि नै बेनोमोन जोंनि सिगांनि जेथिया आङो माने स्कुलाव फरायदोंमोन अब्ला माने बेयावनो फरायदोंमोन आं बेयावनो बिराद बुजाबाय माबाय फरायबाय माने आरो दायो बेयाव हाबहैगोन गोरबो कुनालाबो आंजों दङ आरो नायनोसै माने माबायदि फालिदो बिराद गोबावनि उनाव माने दिनै बायदि गोसोखांनानै माने सिगांनि स्कुलफोरखौ माने गोसोखांदों स' दिनै थांनोसै नायनो बेयाव गोरबो माबायदि नांदो माबायदि नांदो आंथ' लाजिनायसो मोनदों माने आरो नै आंनि उनथिंहाय दङ नैबे कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय बेयो माने UN नि खाथियावनो माने बेयो आरो दायो हाबहैनोसै माने आरो नै भेरगावनि माने नायगिरिफोरनि थाखाय गुड निउज माने भेरगाव UN एकाडेमियाव दायो माने एडमिसन सोलिगासिनो नै नार्सारिनिफ्राय क्लास 8 सिम माने एडमिसन सोलिगासिनो दायो नै एडभार्टाइज दायो हाबहैनोसै सिङाव दायो हाबहैनोसैलाय जोंनि स्कुल माने आंनि आंगोनि स्कुल जाय समाव आङो माने क्लास नार्सारिनिफ्राय क्लास 10 सिम फरायदोंमोन आरो बेनो जादों जोंनि UN नि माने ग्राउन्ड बेयो दायो नायनोसै माबायदि थासारि जायो So friends, finally मोनफैबाय माने लासिंबो मोनदो माने बिराद गोबाव जाबाय नालाय आरो नै बिथांमोना माने पुरा माने सामलायगासिनो सिगाङाव माने जोंबो माने बेबायदि दायित्व मोनदोंमोन नाथाय नै सेंग्रा जाहरलाया माबायदि सोलिगासिनो थिगानो मोजां ना आरो बेजों माने आरज दायो माने आरज सोलिगोन बेयाव
नै दायो माने जानायनि टाइम आंनि आंगोनि UN एकाडेमि स्कुलाव माने दिनै माने गोबाव समनि उनावहाय मोखां नायज्लाय नायज्लाय दिनै माने ओंखाम जानो मोनलायसिगोन